Hello guys, good morning. Da BPF ni सरकारा फैगासिनो दं एकदम 100%. बिनिखायनो मोनफ्रोमबो जिल्ला ब्लक प्राइमारिफ्रा माने बरायनो थाखाय रेडि जाखादो एसेब्लाबो इन्जय खालामनो थाखाय साखाफारा जादो आरो दा जिखुनु हक UPPL नि माखासे फंनैसो बाथ्रा रायज्लायनोसै दा दिनै बिथांमोना बहुत गोब्रामदों रायजोफोर UPPL दोलोआलायनो सरकाराव फैसिगोन आरो फैथारबाय जाहैदों दिनै हरावबो गोबां जायगायाव माने फरखा गावनाय माने बेदर जाग्लुंलाबायनाय खोनादों किन्तु बिथांमोननि थांखिया माने जेननायखौ लानानैसो दिनै बिथांमोना माने बेदर जाग्लुंदों होननाय खोनादों आरो माने जेनोब्लाथ' माने उनाव बेदर मोनजानाया माने आसा खम नालाय बिनिखायनो रिजाल्टनि सिगांनो थगायनानै केन्डिडेटखौ माने केन्डिडेटनिफ्राय एसे बोख्ल'नांसिगोन जाख्ल'नांसिगोन रायलायनाय खोनादों रायजोफोर दा बेथ' 100% खा आरो दा दिनै UPPL दोलोआ ओरैबायदि बाज्ल'दों लोगोफोर माने बाज्ल'स्रानाय आरो बिथांमोना जेनेबा बै दैस्रायफोरखौ जुदि हथारै जुदि थेयोब्ला माने बै ना मावा फिथिख्रिफ्रा माने बारलांनो थाखाय माने बारफ्रावो आरो दा बिदिनो जादों आरो दिनैनि दिनाव दा बिदिनो दिनैनि दिनाव बिथांमोना सरकार माने जोबनोसैखाय माने बिथांमोनाबो बाज्ल'स्राबाय आरो रायजोफोर दा बे लेखा थां दा बबे अंखजों UPPL दोलोआ सरकाराव फैगोन होननानै बिथांमोना बुंबाय थादों दा एकदम गोरलै माने एन्सार आरो रायजोफोर दिनै बिथांमोना हाजासे थगायबोबाय मा मोनखो रायजाया बे मोनसे एक पइन्ट जाहैबाय आरो बिनि उनाव मा जाखो बिथांमोना जेब्लानाखि UPPL आरो BJP जानानै बिथांमोना इलेक्सन गेलेदोंमोन अब्ला माने हाग्रामा महिलारी सारजों जुजिनायाव एसेल' खम बारा जादोंमोन आरो फाइनालि बिथांमोना दिनै एक्सट्रा जानानै इलेक्सन गेलेबाय दिनै बिथांमोननि बहरा थुबस्रा गावगोन जिहेतु UPPL आरो BPF आरो मा होनो UPPL नि एलायन्स जेनाखि BJP बिथांमोना एसे बहरावल' देरहानो हादोंमोन नालाय दा नैबे समाव बिथांमोननि बहरा थुबस्रा गावनायाव बिथांमोना ओरैनो बिथांमोननि अंखआ जिर' खारो रायजोफोर आरो बिनिफ्राय मा बुंगोन जोङो बिथांमोना ओरैबायदि बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय माने जाथिखौ गब्र' होनायनि सान्थि सुक्ति दा बेयावबो बिथांमोना माइनासखा आरो NDP बिदा फंबायफोरखौ सान्थि सुक्ति लाबोनायनि गेजेराव ओरैबायदि थगायबाय माने बिथांमोननि जेनाखि लाइफ बै लाइफजों बिथांमोना गेलेबाय आरो बरबाद खालामबाय बिथांमोननि संसार जानांगौ बिथांमोननि जेनाखि लाइफ दानांगौ आरो बिथांमोननि जेनाखि फिउचार एबा बिथांमोननि जिउजों बिथांमोना गेलेबोबाय दा बेयावबो 100% माने माइनासखा आरो दा दिनै बिथांमोना बाज्ल'दों रायजोफोर दा बे बाज्ल'नानै दिनै बे बाज्ल'नायानो जाहैबाय बिथांमोननि माने मा होनो बेनो जाहैबाय बिथांमोननि जोबथा माने बाज्ल'स्रानाय रायजोफोर बे जाहैबाय खाथां दा जिखुनु दिनै रिजाल्टखौ नेनानै थादो रायजोफोर आरो आंबो माने एसे फिल्डआव थांसै आरो दा जिखुनु बाइक थाइक लाखालायबाय हनै उनाव दा न'निफ्राय ओंखारबोबाय दा जिखुनु टेनसन जानो नाङा BPF सरकार फैखागोन नोंथांमोना रिजाल्टखौल' नेबानो जाबाय रायजोफोर दा दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय आरो आपडेटखौ लाबोनो नाजासिगोन आरो इलेक्सन रिजाल्टनि थेंक इउ